खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा समाजारि बिजोङाव कक्राझार जिल्ला आसानि मावफारियाफोरखौ PMAY न'खौ सार्भे खालामदों बुंनायखौ लानानै गोख्रों अजद दैखांदों आइजोफ्रा। आसा मावफारियाफ्रा बेखौ लानानै फोरमायथिनाय बादिब्ला UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा जोंखौ थांनाय 15 अक्ट'बरनिफ्रायनो समाजारि बिजोंनि गेजेरजों बायदिसिना बाथ्रा बुंनानै जोंखौ बांसावगासिनो दङ। बिथाङा आसानि मावफारियाफोरखौ थोंजोङै राजखान्थिजों सोमोन्दो दङ आरो सोरखारि न' PMAYनि सायाव सार्भे खालामदों होननानै अजद दैखांदों। नाथाय बिथाङा जोंनि आसानि मावफारियाफोरनि सायाव बेबादि नंखाय खोथा माबोरै बुंनो हाखो? बिथाङा जोंखौ आसानि मावफारियाफोरा बेबादि राजखान्थिनि खामानियाव लोब्बा दङ होननानै बबेयाव खोनाखो? जोंनि आसानि मावफारियाफ्रा गाव गावनि खामानियावसो मुखुब जानानै थायो। जोंहा बिदि राजखान्थिजों जेबो सोमोन्दो गैया। बेखायनो जोंनि आसा मावफारिफ्रा बेबादि नंखाय बांसावनायखौ लानानै दुखु मोनदों। बिथांखौ जों मान खालामो, नाथाय जोंखौ बेबादि नंखाय बांसावनायनि थाखाय थाबैनो निमाहा बिनो नांगौ, नङाब्ला आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो दाबि खालामो आसानि मावफारियाफोरनि आइजोफ्रा। बावैसो सान सिगाङाव जालांनाय बाक्सानि निकासि जिल्ला जोबथेसालि मोखाङाव जानाय हिंसायारि जाथाय खालामग्राफोरखौ फिन आरोबाव सा 9खौ हमबावबाय पुलिसआ। मिथिनो हानाय बादिब्ला पुलिसआ हरनि समावनो संदाननानै बे जाथायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ हमनो हायो। खाजानाय सुबुंफोरखौ शाहरुख आली, नासिबुर रहमान, बिजुत छेत्री, नवराज गौतम, राशिद आली, नाथाय गुबुन सानैनि मुंखौ मिथिनो मोननाय जायाखै। बेनि अनगायैबो बे हिंसायारि जाथायजों सोमोन्दो थाबावनाय गोबां सुबुंफोरा दायो खारखोमानानै दङ। बिसोरखौबो पुलिसआ हमनो थाखाय नागिरगासिनो दङ होननानैबो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 15थि गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड 2025खौ नयनमणि बर'नो गथायबाय। गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टआ बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव बांसिन जौखोन्दो मोननो हानाय तामुलपुर जिल्ला बानलुबारि गामिनि बिष्णु बर' आरो लक्ष्मी बर'नि फिसाज्ला तामुलपुर UN एकाडेमिनि फरायसा नयनमणि बर'नो 15थि गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड 2025खौ गथायबाय। BPFनि MLA चरण बर' बिथाङा मैया आसाम सोरखारनि राजभवनाव गोदान मन्थ्रि एबा आसामनि केबिनेट मन्थ्रि महरै समायखिराखौ लाबाय। बिथांनि समायखिरा लानायखौ मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो हामलायथि बावहरदों। BPF दोलोनिफ्राय सासे गोदानै मन्थ्रि होनायनि सायाव गिबि मन्थ्रिनि बिबुंथि। আমাৰ NDA সকলোৰে হৈ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ আৰু কৃতজ্ঞতা জনাইছোঁ। আমাৰ প্ৰচেষ্টা হ'ব যে আমি সকলোৱে লগ হৈ বড়োভূমিৰ প্ৰগতি, শান্তি আৰু সকলো শ্ৰেণীৰ জনগণৰ বড়োলেণ্ডত বাস কৰা সকলো শ্ৰেণীৰ জনগণৰ শান্তি, প্ৰগতি আৰু সমন্বয়ৰ বাবে কাম কৰাৰ। অহা 2 এদিনতে BTC নৱনিৰ্বাচিত EM সকলৰ লগত আমাৰ মন্ত্ৰীসভাৰো বৈঠক হ'ব আৰু আমি সকলো প্ৰকাৰে BTCৰ উন্নয়নৰ বাবে আমি BPFৰ চৰকাৰখনক সহযোগিতা কৰিম। অসমত সুন্দৰ চৰকাৰ হোৱাটো বিচাৰে আৰু তাৰ বাবে পলিটিকেল দিশত বা কেনেকে কোন ক'ত উঠিব তাক যদিও আমি আলোচনা কৰা নাই, এই বিষয়ে মই ভাবোঁ যে ডিচেম্বৰ জানুৱাৰী মাহৰ ভিতৰত আমি আপোনালোকক এটা সুন্দৰ প্ৰতিচ্ছবি দিব পাৰিম। আৰু এটা কথা মই ক'ব পাৰোঁ যে গোটেই কথাবোৰ ইতিবাচক হ'ব, গঠনমূলক হ'ব আৰু ভাল হ'ব। ইয়াত নিগেটিভ একো নহয়। আজিও উৰ্খাওগৰা ব্ৰহ্ম আমাৰ মন্ত্ৰীসভাত আছে আৰু UPPLৰ লগত যিটো আমাৰ মিত্ৰতা আমি 2021 চনৰ নিৰ্বাচনৰ সময়ত আমি কৰিছিলোঁ। 26ৰ নিৰ্বাচনৰ পৰিপ্ৰেক্ষিতত আমি স্বাভাৱিকভাৱে AGPৰ লগতো নতুনকৈ কথা পাতিম, BPFৰ লগতো পাতিম, আন UPPLৰ লগতো পাতিব লাগিব। অৰ্থাৎ 26ৰ ৰণকৌশল এতিয়ালৈকে আমি প্ৰস্তুত কৰা নাই। 26ৰ কাৰণে মই আৰু এই যে ডিচেম্বৰৰ পৰা ওলাম, নৱেম্বৰ মাহটো অলপ কাম কৰিম BTCৰ কাৰণে। বহুত কাম বাকী আছে আমাৰ। ডিচেম্বৰৰ পৰা ওলাম। মন্ত্ৰী জাষ্ট NDA সোমাইছে যিহেতু ইয়াতো এটা পাৰ্টনাৰ হিচাপে মন্ত্ৰী হওক কিবা এটা শ্বেয়াৰ থাকে, সেইটো হ'ব। যেনেকৈ আমিও এতিয়া দিম, BJPৰ 2জন EM দিম আমি আৰু ডেপুটি স্পীকাৰ দিম আমি। এনেকুৱা এই 4-5 মাহ মন্ত্ৰীৰ কাৰণে আমাৰ ইমান ডাঙৰ ইছ্যু নহয়। হয়, পাৰ্টনাৰ হিচাপে এটা পৰ্টফলিঅ' থাকিব লাগে, থাকিছে, কিন্তু 26ত দেখাওক